दिनैहाय गामियाव फैदों जों लाइमुथियाव एकदमबारे नेचार बारहावाया मोजां जायो गामिना अक्सिजेना बे जायगायाव जेबो माबाबो गैया नेटवार्कबो नाङा मानसिफ्रा बेबायदिजों थायो आरोना जों ओमफ्राय नेटवार्क गैयाबानो टावार गैयाबानो मबाइल सेरनो मोनाबानो ओरैबायदि खर' गरम मोनो ओमफ्राय बिदियाव फैबा बिराद मोजां मोनफैयो नेचाराबो बिराद बरिया गोदोहाय बे जों लामाथ' मोनसेबो बिदि माबा गैखायामोन गासिबो बे हाग्राजोबमोन ना नै बिसोरबो बे बिफांफ्रा नै बिदि जाजोब्बाय दा फुराना बिफां गोदो बेहाय जेबो बिदि न' स' गैयामोन आरोना ओमफ्राय दा जिब जुनार थाग्रा जायगामोन गोदोहाय ओमफ्राय दा बेबायदि मानसिफोर थाफैनानै हादान सिफायनानै थाफैनानै बिदि जाबाय लामायाबो जाबाय दा गारि हाबफैनो हानायसिम जाबाय आरोना लामाया बेहाय फैदोंमोन जों दिनै नायलांदो दा जायगाफोरखौ सामफुर दै नै बियो बेनिफ्रायनो थांजोबो आरोना दैया ओरै माजों थाङोमोनलाय बे दैया लावथि ओमफ्राय ओरै माबाजों ओंखारहैबाय साम्फाजों ओरै थांबाय बे माबाथिं ब्रह्मपुत्र गोदोहाय मैदेर थायोमोन दा नै बिदि जाजोब्बाय माबा मोसौ सिथारलाजोबसै फुरा बे ओरै हाग्राजोबमोन आरोना दा हाग्राफ्रानो गैला बुहुद खम जाबाय फिसा फिसाल'सै बिराद खम जाबाय फरेस्ट भिलेजमोन बियो गोदो दाबो फरेस्ट भिलेजावनो दङ रेभिनिउ जायाखै जानाया ओमफ्राय दा मानसिफोर थाफैनानै माने बिफां लाइफाङा बुहुद खम जाबाय आरोना सेन ग्रेबेल जाजोब्बाय नैथिंबो लामाफ्रा मावजोबोलै ना सारहैनो नागिरदों दां गामिनि मानसिफोरा नैबे फाग्लायाथ' गथ'आ जेराव नुयो बे मानसिखौ ओरै सोरनिबा हाबा नङा एखे दंजोबो बियो बे मानसिया रां खाथायाव दङ सासे हाबा थांबाथायग्राया बे नङा एखे सेम टु सेम बिदि मानसिया एखे जायो नङा मोखाङाबो स्टाइला एखे जायो ओरैनो एखे जायो जोंनाव हजों मारै बेबायदि जायो जेनेबा सासे दङ बेबो बिदिनो आसरित ना बेबो मोनसे दाख्लैबो रां खाथानो 10 थाखा हरबाय आं बिजिमल बायनानै लाबोबाय रा जायो होनफैफिनबाय ओमफ्राय आंखौ नों बिदि जायोबा आं नोंनो फैसाखौ होनाय नङा होनबाय मिनिबाय सोर बे रां खाथाना माइ गायलायलायसै नै दाना दुब्लि बारि जानानै दलांबो जाबाय ओरैजाय मा थाङो होनदों रानिखाथा खान्थालमुरिजों ओंखारहैजायो नैबेजों खान्थालगुरि रानिखाथा सिसि ब्लक जाबाय बेनिफ्राय लामाया फाथो बागान बियो
बाय खारनाय बादिलायखायो फाग्लाफ्रा बेलासिबाय खोमसि जाबाय थिनालि बाजार रुनिखाटा थिनालि फंबाया रिसार्ज सोहैदों जोंना बैयाव दा न'आव थांसै उनाव लोगो हमलायनोसै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव